बिनि मुङा बैथाला। गोमोदोंना मुङा माबोरै बैथाला जाखो? टाउन बाजाराव थांग्राफोर आरो आलासि जानो फैनाय सिख्लाफोरखौ बे लामायाव थानानै जंखायो। जायखौ मोनो बेखौनो गोसो थोयो। नायदो बिनि आखलखौ। अनजालि, सबिता, सोर जाखोथाय? नों सबिता नङा होनबा? अह, अ, नोंसोमोन नामा सबिताया? औ आंनो सबिता। बुंबाय थाला मा खामानि? सबिता, सबिता सना, नोंखौ दिनैसो लोगो हगार मोनबाय सना। बैथाला, आं नोंखौ सिनाया बैथाला, हगार। मुंबो गाबज्रियो, सिनायाबो बुङोब्रा नोंलाय? सोर मुं गाबज्रिया नोंखौलाय? दासो बैथाला बैथाला गाबज्रिनाया। ए, नोंनि मुङा बैथालासो? आंनि मुङानो बैथाला। खोनासं बैथाला, जोंनि मुङा नों गाबज्रिनाय अनजालि सबिता रावनाबो नङा। बेना गयश्री, आंना सुनिला, आरो जों नोंखौ सिनाया। जानो हागौ नोंबो जोंखौ सिनाया। बुं नोंनि थांखिया मा? माबालै, आं नोंसोरखौ गोसो थोबाय। सानैखौबो? नङा, जायखिजाया सासे। मोनबालाय सानैखौबो लाजायो। आंबो नोंखौ गोसो थोबाय बैथाला। नंगौना? फै बिदिब्ला आंनि बिखायाव सना। लाजिया नों बैथाला? लाजिथारा बियो? लाजिनो रोंथारा बैथालाया। आं लाजियालै। लाजिब्ला खाजि गोमायो। LAJIBLA KHAJI GWMAYW. LAJIBLA KHAJI GWMAYW. KHAJI GWMAYW, KHAJI GWMAYW, KHAJI GWMAYW. LAJIBLA KHAJI GWMAYW. LAJIBLA KHAJI GWMAYW. LAJIBLA KHAJI GWMAYW. KHAJI GWMAYW, KHAJI GWMAYW, KHAJI GWMAYW. LAJIBLA KHAJI GWMAYW. बुंनांगौ मोन्थायखौ बुंनानै ला, रोङैखौ नोङो सोलोंनानै ला, मिथियैखौबो नों सोंनानै ला, मोजां खामानियाव दालाजिनो, नङाब्ला खाजि गोमागोन। अमा खाजि नङा बे बेदर खाजि, नङा बे नारें खाजि, नङा बे नों मिथिनानै लाखा। बे खाजि जिउनि थांखि फोरमायनाय, बे खाजि गोसोनि हास्थायनाय। बे बाथ्राखौ मोजां हाबायाव बाहायब्लासो मोजां जागोन, बे खोथाखौ गाज्रि हाबायाव बाहायब्लाथ' गाज्रि जागोन। LAJIBLA KHAJI GWMAYW. LAJIBLA KHAJI GWMAYW. KHAJI GWMAYW, KHAJI GWMAYW, KHAJI GWMAYW. LAJIBLA KHAJI GWMAYW.
लाजिब्ला खाजि गोमायो आं गोसोथोदों बुंनानै लादों मोजां मोननायाथ' गोरोन्थि नङा बुंनानै लानायाबोथ' गाज्रि नङा बुंनानै लादों रंजा मालाबा बुङाबालानो साफा साफा किडनेप खालायनानै लांजाबासो बुजिगोन बे सालिफ्रा आयौलै आंखौ सोर खाखोब्रा आं बबाव दं आंखौ सोर लाबोखो सोर नोंसोर नोंखौ बान किडनेप खालामनाय जाबाय नोंखौ आं किडनेप खालामग्रा गोबां साननिफ्राय किडनेप खालामनो नाजादोंमोन नाथाय दिनै बान जाफुंबाय नङा नोंखौ आंसो किडनेप खालामदों जायखि खालामा आंखौ हगारलै आहा मा दाय दं बिनि मुङा बेताल गावनि रागा जोंनाय डायलगाव सिनेमानि बायदि बेकग्राउन्ड मिउजिकखौ गावनि मानसिया खुगाजों होननांगौ एबा गावनो खुगाजों होननानै लानाया बिनि हुदा आंनि मुङा बेताल नाथाय लायो जेब्लाबो थाल बेखौ आंनि मानसि थाल लायलै थाल लानायखौ नों थाल लायलै थाल लानायखौ आं थाल लायलै थाल लागासिनो दं आंनि मुङा बेताल नाथाय लायो जेब्लाबो थाल जै आं सारामा मारिबाथाय जोंनि बमा फैब्ला गिनांगोन नों मोजाङै साननानै नाय Bom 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 blast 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 मुझको पहचान लो मैं हूँ बम bom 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 बियो बमा जेरै ब्लास्ट जायोब्ला खरा सोदोब जायो बिदिनो बिनि रायज्लायनाया खरा खरा I am bored! What the hell are you doing this? आं इंग्लिश बुजिया बर'नि बुं नों आंनि खामानियाव मा हेंथा होबाय थादों आरो बियो मा नों आंनि मानसिखौ गावनो नागिरदों आंनि खामानियाव नोंसो थाल लागासिनो दङ जाय आंनि खामानियाव थाल लायो बेखौ आं थाल लानानै गावो आंनि मुङा बेताल नाथाय लायो जेब्लाबो थाल Look Betal, we have to attach each other. बेखौ आं दिनै लानानै थांगोनसै साननैनि उनाव आं नोंनो हरगोन बे बाथ्राखौ आंबो बुंनो हायो बिदिब्ला नोंनि बय एन्ड माय बय फाइट जागोन जाय उइनार बेनो बेखौ मोनगोन अके जागोन
जाबाय जोब्बाय बेखौ सानैजों जयैनो दोनसै बेखौनो आंबो थाल लादों आंखौ मानो जानो बायदि नायोब्रा नोंसोर आरो आंनि थाखाय मानो इसिग्राब बुलायनांगौ जाखो आंखौ जानो सेलायनायफोर बायदिलाय दाया नोंनि नङा नोंनि नोंदा बुदांनिसो गावखौ गोथांबारि गामिनि दादागिरि साननानै लायो आंखौ सिखाव साजायनानै गामिनिफ्राय बुनानै होखारहरदों जोंबो आदै गजेननि मासे फिसा हांसोल' खावदोंमोन बेयावनो सना खावदों होननानै जोंखौ बुग्लिना होखारहरदों बेनि खिथेरखौ लागोन जोबोद मोजांमोन जोंनि गामिया आयै नों आंखौ नागारनानै थांबाय आफाया नों गैयिनिफ्रायनो जौ लोंग्रा जाबाय गदाय हिन्जाव लाबाय आइ गदाया आंखौ अना आयै आफायाबो आंखौ उदिस लाया नाथाय फंबाया आंखौ बिब' असे बायदि सानो आयै गाबोन आंनि मेट्रिक आनजादनि जोबथा सान आयदाया बर' नों बुङोमोन ना आयै गावनि बिमानि रावखौ मोजाङै फरायनांगौ आं मोजाङै फरायगासिनो दं आयै आं गाबोन आनजादखौ मोजाङै होगोन बुरजा फरायनानै गोजौ सोलोंथाइ लागोन आरो गावनि आथिङाव गसंगोन नों बोर सारस्रिहर आयै आं नोंखौ गोसोखांबाय थायो आयै आंनि सिबिनाय खुलुमनायखौ नाजावदो आयै सैमा आं बिजाबसो फरायदोंमोन आयै आंखौ आयदा बुङो आं नोंनि बिमा नङा बे न' सिंनि सावगारियासो नोंनि नामा आंखौ दा बुं नोङो बेखौनो आइ आइ होनना गाबबाय था खालि बिजाब फरायनाय मानो बिजाब फरायसो गारदों मा मोनो बिजाब फरायनानै गाबोन आनजाद दङ नालाय बाह गारां फेदेरलाय होदों नोंखौ आनजादा जादों बैथालि आं जादों नोंफा जौ फाग्लाखौबो आनजाद दं बिजाब फरायदों मा मोनो सोंलाय हिनजाव मानसिया बिजाब फरायनानैलाय बिजाबखौ खि बेबायदि फरायबायो न' सिङाव सैमा हाबदों ना अमा हाबदों मिन्थिलायि मालाबा सोरबा सिखाव हाबनानै गावखौ गाव जिनाहारि खालामलांबाबो जेबो मिथिला सालि बाजारिया मा जालायखो बाजै सोरखौ रागा जोंलायखो हनै बिफानि फिसिखौ नोंहालाय गामिनि मिटिं खोन्थाफैलायबाय औ बाजै माथो खालामबावनो रायजोनि गलाम आं हालमाजिनाथ' बेनोखासै खामानिया दा जाखांना सानसुआव मेला जोंहालाय मिथियाव सोर थांग्रा दं दा खनाखौ हरलायगोन आं जारलालै दा बाबु अख्रांनो ओंखाम बिबा संनानै जाहोदो
लोंनांगौ जानांगौ रंजानांगौ बे गुसुं जिउआव लों दे लोंलै बोराया जाला हनै लोंनानै रानख्रेबजोब्बाय सेंग्राफोर नोंस्रा बारा दालोंलै जों बायदि खुरिया जालांगोन नोंस्रा इयुन दं इयुनखौ मा आसा जिउआ दानो दं दानो गैया जा दं बेनो जिउ थोजासे जा थोजासे रंजा नङाब्ला जागोनबा आस'खान्दा नङा होमबा फ्रेन्डस नंगौलै एसे लाबावनो ना हेइ र' जाबाय नोंसोरनो गोरोंजोबखासैलै मानसिफ्रा बुङो थांनानै थानो थाखाय जा जोंहले जानो थाखायसो थांनानै थायो ओमफ्राय थांदो लोंग्रा मानसियानो बादा होदों दिस्टा बेवहाय दानो दामजागोनलै दुलुं दुलुं देव देव लोंथोंलै जोंनो लोंग्रा मेजरिटि नांगौ हाब माथो आदाया बेवहायसो लोंगासिनो दं हजों बाजैया नोंसिना खना होनांबाय थानायनि जि रागा जोंगासिनो दङ दा थांदो आदा मिथिङाव मादै दा आदैनो खिन्थादो नोंसिनाबो थांथोंसै सानसुआव औ दा थांदो आदा नोंबो गामिनि मिटिंफ्रालाय बिदिनोसैलै थांब्लाबो जायो थाङाब्लाबो जायो नोंनि गोसोसैलै बिदिब्ला हालमाजि मानि मिथिंब्रा हैद नोंसिनलाय मानोब्रा र' सालाफोर नोंसोरखौ खोन्थागोन आं टनि नोंनिबोथ' मिटिं दंमोन ओइ मा होनदों ओइ बेटा गोख्रै थां नों बे जायगानिफ्राय ओइ बोराय थांदो नोंबो हादोंलै बोराय फिसा जायो ओरैनोबा नायनो सलिदथार आंहा लानांगौ आंनि बिहावसो मा जाखो जायाखै आं बिनि फिसाजोखौ फसायालै आं बुदां माहाजोननि फिसाजो बिबारिखौसो मोनबा दानो लागौ जि सेक्सिलै सयथिबो खिथि जाजाजोबो थु खिखौ बोरै जानांगौब्रा फाग्ला फाग्लालाय आं खिखौ जायाब्रा बिबारिखौसो जागोन थै हाय आंनि बिबारि बहा थांनो बिबारि गामियाव लोगोफोरनाव थांनो आफा थाब फै बारा गोबाव थानो नाङा आं बाजाराव थांना फैनि आंनो मबाइल हेन्डसेट गोदान लाबोफादो आफा आगोलनियालाय माथो जालायखोनो गोमाबाय मैया बाजाराव थांनायाव गबोदों नोंनिया बिदिनो मोजांखौ लाबोफा दे जागोन दे लाबोगोन आं आदा मिटिङा दा जासिगोन अ हालमाजि लावथब मिटिंखौ बयनोबो खोन्थाजोब्बाय दा औ आदा सानैसो दंबावो नै खोन्थाहैनोसै गावबुराया बबाव दं न'आव दं आदा गावबुराया बे साला गजेन मास्टारनि फिसाज्लाखौ सदन होथारनांगौ आंनि नारेंखल फिथाइ खावग्रा बियो गवा बियो रोनाव होथारगोन आं नागारां बे हाराम जादाखौ लेखा फरायावथ' जेबो गैखाला बाइक सलाय सलाय गिदिं गिदिं जाग्रा आंनि बिजामादैया
नोंसोर बादि लोंग्ला जाद्ला फां फुं मानसिफ्रा जानो समाया आंनि फिसाजोआ लोखिसोलै आं बेखौ गिदिर मानसिनोसो जुलि हरगोन मिथिबायथ' फिसाजोआ लोक्षि नालाय न'आव दोननानै फुजिबाय थाब्रा मानो गिदिर मानसिनो जुलि हरनांगौ गिदिरालाय आंबो गिदिर ना नै बेलाय गुसुं बानाय जायो नोंसोरो गेदेर मानसि नङा गेदेर मानसिया बैसो जाय फांफुं नङा जायनि गोसोआ साफा नोंसोरथ' लेक्सारल' खामानियाव उदाया खालि लोंनाय जानाय फरायनांगौ समाव नोंसोर बिदि जौ लोङो र' नोंसोरखौ दानो नोंसोरनि नोमा नोम्फानो खोन्थाहैजोबगोन आं नोंसोरखौ बिमा बिफायाबो सारान हगारबाय जेबो उदिस लाला ओइ बोराय नोंनो बाराद्राय जाबाय दानसो होगोन आं थांदो बोराय जोंखौ जौ लोंदों होननानै दा खोन्थालाय बोराय नङाबा दिगदार जागोन बोराय जोंखौ दा खोन्थालाय दिगदार जागोन बुंसै नामा जोंखौ दा खोन्था दिगदार जागोन नोंसोरखौलाय आं मा खोन्थालाबायनोलै जौ लोंदों होननानै नोंसोरखौ आं मा जौ लोंदों होननानै खोन्थालाबायनो खोन्थायालै आं नोंसोरखौलाय आं मा जौ लोंदों होननानै खोन्थालाबायनो खोन्थायालै आं जौ लोंदों होननानै आं खोन्थायाथ' एक बेटा बोराया गवा बे ओइ बोराय र' मा जाखाबायदोंसै आंलाय नोंसोर जौ लोंदों ना मादों आंलाय मा खोन्थालाबायनोसै खोन्थायालै आं दे नोंसोर जौ लोंदों ना मादों नोंसोरखौ आंलाय मा खोन्थानांगौ खोथा दं खोन्थायालै आं खोन्थाया खोन्थायालै आं खोन्थाया आंलाय मा खोन्थालाबायनोसै खोन्थाया आङो खोन्थाया नोंसोर जौ लोंनायखौलाय आं मा खोन्थालाबायनोसै खोन्थायाथ' आङो नोंसोर जौ लोंदों ना मादों आं खोन्थायाथ' आं खोन्थायालै आं खोन्थाया खोन्थाया आं रावनोबो खोन्थाया आं खोन्थायाथ' बेटा खरा खरासो बुंहरदोंब्रा बियो गवा बे बोराया आं रावनोबो खोन्थायाथ' नोंसोर जौ लोंनायखौ आं खोन्थाया आगाथों आं बे बोरायखौ ओइ Wow, beautiful. Nungmargo kiti dadamaru. 어르키가 어르키 Orkiringa or blau blau or. Dia ko ang gudung-gudung menjebay angku kam tersigan. Ay sexy. Thank you. Kepsi kudumana. सोर बुंदों बुंफिनलाय आं बुंदों नोंखौ खुदुमनो दे आंखौ बबेयाव खुदुमनो बुं खावलायाव आरो गुस्थियाव
माब्रैथो बिसोरखौ लोगो मोनखो नोङो? आं नोंसिनावसो थांगासिनो दङमोन मबाइल हैनो। न' मबाइला। थेंक इउ बिबारि। दानिया मोजां मोनलायनायनि बाथ्राखौ मबाइलजोंनो रायलायदोनि। मोजां मोनलायनायनि बाथ्रा मानो रायज्लायदों? नोंस्राथ' गाबोन मेट्रिक आनजादनि जोबथा सान दंबावो। सोमदोन, मेट्रिक पास जायाबा आफाया नोंनो मबाइल होआमोन मिथिखा। खोनाबाय बिमा थिलेब, जोंना बाबु सोमदोनना मेट्रिक आनजादा गाबोन जोबोनो, आनजाद जोबब्लानो मबाइल नांगौलायनो। रिजाल्टखा गोथों, दानो होथ'नो नाङा। बन फाननानै जाग्रा नावलाय बहा रां थानो, अब्लाबो बुथुमलाबायनानै बायना होनांसिगोन। गाव आनजादखौ उथ्रिखागोन होननानै बुंगासिनो दं। सासेखौसो जिंगासियो आङो, देरसिनखौ। लेखाखौबो फरायाखिसै। गामियाव बैसोगोराफोरनि लेखा फोरोंनो नागिरदों, बेयावनो सोलोंथोंसै, नङाब्ला जोंबायदि जाम्बा जाद्रायगोन। এইটা মুঠা কত? 5 মুঠা। रबिमा, दे जाबाय, बिनि बेसेनखौ आं हरगोन, दावराव जालायनो नाङा। हर माबार, जिरां, दायखौ नाय बिदिसो बुंदों बिसोरो। माथो जालायदों सुनिश्री? नायनाय आंनि मैगंखौ होख्रेमलांनाया। माबालै आदा, मानसि होंगो दोंगोखाय एसे नांफ्लांबोदों। दे, खहानि रां होलायबाय लालायबाय, जाबाय दे।
दाना मैगंफ्रा मुथासे मुथासे हरजोबदो आंनो आरो लावगा नोंनि बना आंनो नांगौ बेसेबां नांगौ दे आदा 500 लायोमोनथ' 400खौनो होदो दे न'आव लांदो औ 500खौनो होगोन आं नङाबा 600खौनो होगोन आं दे आदा सिदा न'आव लांसां दे आंनियाव रांनि जिंगा गैथारा सुनिश्री फंसे खोथा मा खोथा नोंसाजो फुंबिलिखौ मोनोब्ला आं जुलि खालामगौ हिन्जाव थैजानायनिफ्रायनो जाला जाथारबाय आंहा रोनावलाबायना दं बेफोरबायदि खोथाखौ बाजाराव रायलायजाया नंगौ माब्ला रायलायनो दे आं खबर होगोन मालाबा नोंनो र' जोंनि गोथांमारि गामिनि मानगोनां रायजोफोर दिनैनि मेलनि थांखिखौ आं गामि गोरा जानानै गामिनि बाथौ क्लाबनि नेहाथारि सानसोरांखौ मेलनि थांखिखौ बेखेवना होनो खावलायनाय जाबाय मानगोनां गामि गोरा आरो रायजोफोर आं मेलनि थांखिखौ गुसुङैनो थब्लं बेखेवलांनोसै 1 नं सावरायनांगौ आदा गजेनि फिसाला टनिया आदा बुदांनि बारिनि नालेंखर फिथाइ खावदोंनो बेखौ आदाया नालिस होदों 2 नं सावरायनांगौआ जाहैबाय गामियाव फरायग्रा सेंग्राफ्रा जौ बायनानै लोंग्रा जालांबाय बयबो बुंसोलायदों बेखौ बन्द खालामनांगौ आरो जौ फाननायखौबो होबथानांगौ 3 नं सावरायनांगौ गामिनि फरायसाफोरखौ गुबुन बिफानाव गोजौ सोलोंथाइनि आनजादाव उथ्रिग्राफोरखौ बरायनांगौ 4 नं सावरायनांगौआ जाहैबाय बुङाब्लाबो जायो नाथाय बुंथारनांगोन बे जाबाय आदा दुबसांनि उइंगार गारिया सेरफांगुरिनिफ्राय बनरगाव जानानै कक्राझार खारो बिनि गारिनि साइनबर्डआ गुबुन हांखोनि जायालासे देबनागिरि हांखोनि जानांगौ बुंनानै गामिनि सेंग्राफ्रा बुंसोलायदों दा आंबो बेखौनो लुबैयो जोबनायाव 5 नं सावरायनांगौआ जाहैबाय गामियाव बैसोगोराफोरनो सोलोंथाइ होनाय आं मेलनि थांखि बेखेवनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों फुंबिलि न'आव दंना गैयाथाय ए माथो रिंगावसो जिरायला आं मिथिङाव थांनो नागिरदों न' नुनायखायसो हाबनो गोसो जादों दसे जिरायना आं साहा फुदुंनि नाङा आं मिथिङाव थाब थांसै मोजाङै दंना औ मोजाङैनो दं नोंहालाय औ मोजां गाबोन नोंनि मेट्रिक आनजादनि जोबथा सान ना औ थादो बिदिब्ला औ दे आं नोंखौ मोजां मोनो रिंदाव नोंबा मा सानो आं मिथिया लेखा रोङाब्लाबो नों लेखा रोंनाय बायदि आखल आखु बेसेदि गोथार गोसो
आं नोंखौ मोजां मोनो फुंबिलि, नाथाय आं लाजियो बुंनानै लानो, मानोना आं लेखा रोङा। आब' आब' आं ओंखाम उखैबाय, ओंखाम जानो। बाहा थाङामोन नों बाबु? बैसिना जौ फानग्रानाव आफाया ना सेंग्राफोरजों जौ लोंदोंमोन। हामा बाबु, मालाय जौ लोंनायखौ नायनो। मानो? आं आफाखौसो नायदों ना। दे आं ओंखाम संनि, नों ओंखाम उखैथारबाय ना? औ। आं लेखा रोंनायमोनब्लाथ' बुंनानै लागौमोन आं दि नोंखौ मोजां मोनो। मोजां मोनबाय आं नोंखौ, गोसो थोबाय आं नोंखौ, साना नामा नों आंखौ नोंनि, गनाया नामा नों जिउनि औरौजे। मोजां मोनबाय आं नोंखौ, गोसो थोबाय आं नोंखौ, साना नामा नों आंखौ नोंनि, गनाया नामा नों जिउनि औरौजे। नोंबायदि सेंग्रा नुवाखै आं दाबो, नोंबायदि लाइमोन नुवाखै आं दाबो, सारा बे मुलुगाव, सारा बे बुहुमाव, in this my India, in this my India। बावनो हाया आं नोंखौ, गोसोखांबाय थायो नोंखौ, बिनिखायनो नोंखौ जेब्लाबो खाथियाव मोननो लुबैयो। Oh my darling, I love you. Oh my sweetheart, I need you. मोजां मोनबाय आं नोंखौ, गोसो थोबाय आं नोंखौ, साना नामा नों आंखौ नोंनि, गनाया नामा नों जिउनि औरौजे। मोजां मोनबाय आं नोंखौ, गोसो थोबाय आं नोंखौ, साना नामा नों आंखौ नोंनि, गनाया नामा नों जिउनि औरौजे। ये दिल तुझको ही चाहे, मेरी जान तुझको ही मांगे, हर दम हर पल यादें मिटता नहीं। ये दिल तुझको ही चाहे, मेरी जान तुझको ही मांगे, हर दम हर पल यादें मिटता नहीं। Love me, hey, kiss me, kiss me, hey, love me, hey, kiss me, kiss me. Dung hau selera, nungku lo mana lubaya. Hom tha na san lava, hom tha na haya, angi geseka. Oh my darling, I love you. Oh my sweetheart, I need you. मोजां मोनबाय आं नोंखौ, गोसो थोबाय आं नोंखौ, साना नामा नों आंखौ नोंनि, गनाया नामा नों जिउनि औरौजे।
गामिनि बैसोगोराफोरखौ सोलोंथाइ होनायाबो रोखा जाबाय। दानिया नारेंखल फिथाइ खावनायनि सोमोन्दै सावरायनि। आदसा फंबाय गजेन, नोंनि फिसाज्ला धनिखौथ' बेवहाय आं नुवाखसै। जौसो लोंगासिनो दं बिसोरो दावस्रिमोननाव ज'नो। खोन्थादोंमोन आं मिटिंखौ फैयानो। आंखौसो हुमखिलायथारदों जौ लोंनायखौ मिटिंआव खिथाजानो गिनानै। सि एथ' गथ'फ्रानो दानिफ्रायनो जौ बायना लोंग्रा जाबाय। मा जाबावनांगौ? जिखि जाया मानो गजेन, बुदाङा नोंस्राला धनिखौ गावनि बारिनि नारेंखल फिथाइ खावदों होननानै आंनो नालिस होदों। बेयाव माबा बुंनांगौ दं नामा नोंहा? खावमारदोंब्ला फिसालानि जानानै आं आदानाव निमाहा बिबाय। खावमारदों माने खावसारदों। आंनि मेगना नुथारदों। बे मेगनाखि ओरैनो। निमाहाजोंल' जाया, आंनो 200 रां होथारनांगोन। नङाब्ला रोनाव होथारगोन आं। बिनि सायाव आसोल दायनिगिरिया गैबावासो। दाख्लि नोंनि नोंनानावनि फिसाला सम्बारखौ आंनि नारें खमला फिथाइ खावनायाव जेबो जुदि माना फोनाङाखिसैलाय। दानिया आंनि बेलायावबा नांगौ जाबाय। दे हरगोन आं। न' लादो। दे नोंसोर गोरोबलायब्लानो जायो। रायजोफोर, सावरायनायाथ' सावरायजोब्बाय। जोबनायाव मोनसेल' खोथा आं बुंगोन। गामिनि गारजा फुजाया बारा गोबाव गैलिया। गामियाव सोरबा सुवा सुथि जादोंब्ला थाबै उद्रायदो, नङाबा गामिया खैफोदाव गोलैगोन। आंहा जेबो सुवा गैखायालै। दे बिदिब्ला मेलखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। ए हरदों नोंसिना खनाया 10 रां। खनाखौनो होनो फैखादों बाहाय। रोनाव होगोन आं बिसोरखौ। मा ओंखाम खामनाय मोनामखो? ओइ फाग्लि बिथालि, ओंखाम खानायखौ मिथियाखै नामा नोंलाय? ओंखाम खामदों, थालखौनो मोनाखै। बाबुखौसो लेखा फोरोंदोंमोन आं। लेखा फरायदों, बिजाब फोरोंदों। बे माइरंखौ नों खहा खालामदों। बे माइरंखौ। बिनि खिथेरखौ लागोन आं, बिनि खिथेरखौ। उगारदोंबो। Ayah nang makalam na. Ayah nang bibigyan kalam. Ay bisa ko na sana ayah. Bisa ko na sana. Ayah bisa ko na sana. Ayah bisa kita ya. Nang ako muna mabuhay. Sekat, nuy. Nuy, dah urut sekarang. Ayah dah sawan dah. Ayah lekha ko dah sawan dah.
जातनि खोथा जालायखो सुनैस्रि सुनि गोनां मबा हासुथिलिना फैनायखो नोंलाय हासुथिलिना बुंसिबाय थानो फाग्ला अरगा अरहैग्रा न'खराव मा जादों जेबो थाल गैया नोङो नोंसोर जे खारलांबाय आंखौ हरबाय आंखौ जुदि मावनानै जानो हायोबा लायफिन नोङो लाजि गैजा रोंफोर फिसा फिसा एखे मानो बिदि खालामखो होमबा नोङो Hello, 1 minute draw. हेलो हेलौ बुल्लब बे आंनि फंबाय बैथालाखौ बे साला सैमानि फिसा बेथाल आरो बममोनहा लांनानै दोनहैदों बेखौ नोंसोर गोख्रै लाबोनांगौ No action, no reaction. No advance, no return. And you know, no money, no honey. बास डायलग होनांला एडभान्स रांखौ आं हरगासिनो दं Okay then. हायनारिया बोरो आयनारि बुदांनि फंबाय बैथालाखौ बेथाला किडनेप खालामदोंनो नों बेखौ गोख्रैनो खौरां लादो जागोन आं खाट्रा मानसि फाथायसिगोन आंखौ मानो जानो बायदि नायोब्रा नोंलाय जै आं सारामाय मारिबाथाय जोंनि डेन्जार मानसि फैबासो मोनसिगोन नों सोर डेन्जार मानसि बेलाय बियो ओरैबायदि डेन्जार मानसि बे फैबाथाय अक्सिजेनानो बन्द जायो आरो बोरैबाबा संखिया खम खालायनायनिबो फर्मुला बाहायो बे जाबाय दादागिरिफोरनि फंबायगिरि बिनि खोमाया गोजाननि बिलाइ सिरिनायखौ खोनायो बिनिखायनो खरा सोदोब जायोब्ला बिनि खोमासाया गावनो नागिरो बेहा मोनसे हुदा दं बे जाबाय रागा जोंब्लाथाय हौवाफोरखौ खासि खालामो
मा बुंदों खोनायाखै जोंना आदा बेताला लासै बुंनायखौ खोनाया जोंहा गोजाननि बिलाइ सिरिनायखौनो खोनायो नोंस्रा खोनाया मा खोमा बिलाइ सोर लाबोबाय बेखौ आं लाबोदों नों सोर आंनि मुङा बेताल नाथाय लायो जेब्लाबो ताल नोंनि मुङा बेताल नों बेतालखा ओइ सालायखौ हमनानै बाथ्राखौ बुं लासै बुं खोमासो गावनो नागिरो आंना नङाब्ला अक्सिजेन बन्द खालामजागोन आंजों आरो बाराब्ला संख्रिया खम जानायनि फर्मुला बाहायजागोन आंजों सोर जादों नोंना अक्सिजेनखौ बन्द खालामग्रा जोंथ' अक्सिजेनखौ बावजागासिनो दं नों माबोरै बन्द खालामनो बेखौ गोदोना हाजोब्लानो अक्सिजेन बन्द नायालाबो नाया नों दादागिरि आं दादागिरि नङा फंबायगिरिसो आंनि मुङा फंबायगिरि ओइ फंबायगिरि जों नोंनि बिदागिरि नों गाख्राय थांफिन नङाबा खैफोद दं नोंहा लासै बुं नङाबा आंजों संख्रिया खम जानायनि फर्मुला बाहायजागोन बे एसेबां बाहादुरि दे आंखौ संख्रियाखौ खम खालाम नायनि बेखौ संख्रिया खम जानायनि फर्मुला बाहायबाय थारमाने बेखौ बेरायनाय जाबाय मा फाव बिलाय सोर खावदों साला आंनि बारिनि फिथाइखौलाय र' ओरैनो बारगौ थानाय नङा नोङो बेथा ओइ साला बावखारगौनो नोंलाय ओइ र' फुंबिलि नोंसो आंलाय बेखौनो सोरबासो सानदों आंनियाव सोंब्लानो जायो नों मा फिथाइ जानो बेखौनो जा आफा सोरखौ होसोदों नोंलाय हो ए माथो लोगोसो मा खालामदों नोंलाय बेवहायलाय माथो खालामनो लोगो जों बायदिया बेफ्रावनो थालाबायाब्ला आं मिथिजोब्बाय लोगो आं नोंसिनिफ्राय दासो फैदों जोंनाव फैबानो जायो मानोथो बारि खना खना थाखुमानांगौ जाखो आंनो जिउआनो फैमोन लोगो आंनि बिजाबफोरखौ सावजोब्बाय बिदि नङा गोसोखौ लोरबां दा खालाम थौ जोंनाव आंजों थाहैगोन औ बिबारि बेखौ लाना थांदो ओंखाम जाहैदे ओंखाम उखैथारबाय बियो नोमा गोदाना बिलोगो थिलोगोलै बे
फुंबिलिखौ आं जुलि खालामथारगोन। हेलौ आदा I'm sorry जोंनि मानसियासो लाखिजाबाय माबायदि खामानि मावो नोंलाय? आं नोंखौसो रोनाव होगोन। खेला दा खालाम। Give me once more chance I will show you my action and reaction हायनारि नोंनो थांदो बेसे समायना आंना अक्सिजेना बन्द जानो नागिरबाय बेसे समायना आं बेखौ थाल लानांसिगोन आं नोंखौ गोसोथोबाय I love you मिनारिना बिना आं मिनारिना बिना नङा आंनि मुङा हायनारिसो जेरै मुं एरै हायना आं नोंखौ गोसोथोबाय सना Hey I'm bomb if it angry it will blast don't make me angry I love her I want Hainari आंसो गोसोथोजोबदों हायनारिखौ I love you हायनारि बिसोरखौ रावखौबो गोसोथाथो आंखौ थाल ला आदा बेथाल आं नोंखौ थाल लागोन नाथाय बिसोरखौ गासिबो हगारनांगोन हगारगोन नोंनि थाखाय गासिबो हगारगोन आं And what you want me darling I love you baby लाजिब्ला खाजि गोमायो नोंसोर थांदो आं हगारबाय हायनारि लाजिब्ला खाजि गोमायो Hey थांदो ना आं गवालै आं हायनारिजोंसो थांफायो ना हायनारि आंबो थाङा मानोना आंबो हायनारिखौ गोसोथोबाय हायनारि आंखौसो गोसोथोयो No Hainari loves me हायनारिया आंखौसो गोसोथोयो हायनारिया नङा हायनारिया आंखौ गोसोथोयो आं मोनसे खोथा बुंनि जाय खारनाय बादि नांनानै देरहागोन बेखौनो आं गोसोथोगोन राजि खारनाय बादि नांगोन राजि फै जाय आंखौ गोसोथोयो खारनाय बादि नांफै लाजिब्ला खाजि गोमायो नोंसोर बेजों खारलांनानै बैजों गिदिंनानै बै दैसाखौ जाय बारग्रोनो हागोन बेखौनो आं गोसोथोगोन लाजिब्ला खाजि गोमायो लाजिब्ला खाजि गोमायो खाजि गोमायो खाजि गोमायो खाजि गोमायो लाजिब्ला खाजि गोमायो लाजिब्ला खाजि गोमायो लाजिब्ला खाजि गोमायो खाजि गोमायो खाजि गोमायो खाजि गोमायो लाजिब्ला खाजि गोमायो
रोङैखौ मोनथारखौ बुंनानै ला रोङैखौ नोङो सोलोंनानै ला मिथियैखौबो नों सोंनानै ला मोजां खामानियाव दालाजिनो नङाब्ला खाजि गोमागोन नों गवा बेटा आंजों होगोन आं नोंखौ होथारगोन आं नोंखौ अके बाय सुनैश्री ओइ बिमा हा फुंबिलिया बबाव थांदों मानो एसेबो उदिस लादिया दा मोनायाव बबाव थानांगौ जाखो बे हिनजाव मानसियालाय फाग्ला बोराय आंहा मा जाखादों उदिस लाबायनो जाबावनो बेफोरबायदि मानसिजों हनै उदां माहाजोनाव दंहैनो बिलोगो बिबारजों नों होखार हरबाय नों एसे बुजिनानै लेंनानै लायफिनदोब्रा बिमा जानानै आं बिनि बिमा नङा नोंसो बिफा नोंहासो बिबान दङ खालि जौ लोंनाय जेबो उदिस लाया मा जाबावनो नोंजोंलाय स्टेज दावगा आरो खोनासं फाग्ला नोरजिया बोराय आंहा दा समानो गैखाया नोंजों आरो रायजाया जेबो लाबो गैखाया जेबो लाबो गैखाया खोनासङाबा आं दानो फैगोन दे बहिम बाबु नै नायफैनायसाय नैबे बिजाबफ्रा नंगौना नङा नंगौथ' नैबे रावखान्थिया बिसोर नङा गाबोननो आनजाद दं दिनैसो बिजाब बायदों दाख्लैनो बिदोंमोन सोमदोना जों बन फाननानै जाग्रायालाय रां गैयाबा नांगौ समाव बहाथो बायनो हानो नोंहासो फरायसालियाव थाङासै लेखाबो रोङाखिसै आं बायदिसो जासिगोन नामालै नों दासो फरायबावोलै लासिं सिं हा गामियाव बैसोगोराफोरनि लेखा फोरोंगासिनो दं बाहायसो सोलोंहैफाबानो जायोना दानि जुगाव एसेबो रोंद्रायाबा जाम्बा जायो मानसिफोरजों अबावबा थगायजागोन साइन होनो आरो साइनबोर्ड नायनो रोंनायनि थाखाय दालां लाजिलां दासो देरनानै लाजिब्ला खाजि गोमायो जाम्बा बे बाथ्रा भावखौनो गाबोन जोंहा आनजादाव लिरहैनांसिगोनलाय गाबोन आनजादाव फैखाथारगोन बियो बहा मबाइल मोनलायखो दहाय बिबारि बायनानै हरदों हेलौ मा माबा फुंबिलिखौ बिमाया होखारहरबायनो बिजाब दख'ना जि जोम सावजोबनानै दा बिबारि मोनावसो दंहैयोनो फुंबिलि गाबोन आनजाद दंमोन बिहाबो आयै फिसालाय आद्रि आद्रि मा जाबावनांगौ जाखो बिफायाबो जि जौ फाग्ला लोगो नै आफा फैदों फुंबिलियाय न'आव थफिनदो नों गैयाब्ला आं न'आव थानो सुखुवा थफिनदो आइ थु
आब' थुदोना न'आव आइया न'आव गैखाया सोरबा सेंग्राजोंसो थांफादों नों गाबोन जेरैब्लाबो आनजादखौ होथारनांगौ। नै आं नोंनो बिजाब लाबोदों। बिजाब दखाननि न'आव थांनानै सोंनानै लाबोबाय। नोंसोर बेवहाय मा रायलायबाय थादों? मानसिया गाराय जादों, नोंस्रा संख्रि सारदेरदों। थांदो ओंखारलां। गाबोन सानाव फै। थां मोना गुना रोनावलाबाय फैयो बेयाव। फुंबिलि दुखु खालामबाय थानाङा, आं दं नोङाना। जेबो साननो गोनां गैया। ओंखाम जादो दे फुंबिलि दे। थां। बिफा नों एसेबो थाल लायाखैना मबाइल बायना हरनायखौ? आंबो बेखौनो सानदों आरो सासे देरसिननि खोथाखौबो सानदों। बेनि खोथाया जुदा, नाथाय बाबु सोमदोना मालाय माहाजोननि फिसाजोजों माने इसिबां सोमोन्दो लादों बियो। थब्लं खोथाया बेनो, बिसोरो सानैजों गोसथोलायबाय। देरसिनाथ' निखावरिजों निखावरि गोरोबगोन, नाथाय दुइसिनासो बेखौ कि बुदां माहाजोना गनायगोन? मोजां मोनलायनायाव माहाजोन गोरिब सिनायलाया। बेखौ माहाजोनफ्रा बुजियो होमबा? बुजियाब्लाबो बुजिनांगोन। दे जाबाय दे। गाबोन फुङाव थांनांगौलाय हाग्रायाव। नोंहा गाबोन सेरफांगुरि हाथायाव अमा फिसा बायनानै लायदो। आं हजों थांनोसै गाबोन हारसिङै हाग्रायाव। दे बिमा उन्दुदो। माब्लाबानो लिरखांनानै थांजोब्बायना फरायसाफ्रा बिबार। औ माब्लाबानो गजोब्बाय। हादों। मोजां लिरनो हादोंना फुंबिलि? औ, नों बिजाब होफैनानै जा एसे फरायनो मोनदों मोजाङैनो लिरनो हादों। बे खोथाखौ खोनासंनोनो नोंसोरखौ आं बे जायगायाव नेफैदों। आंनाबो नोंनि फंबायनाबो आनजादा मोजां जादों। बिनिनो खुसिजों थौ जोंहा फिथा थाइबा थाइबा जाहाय दिनै साहा दखानाव। बिबारे नोमादे लोमजादोंनो फै। खोथाखौ मा बुजिया? मा गोनो गोथो? नोमादे लोमजादों होनबाय, मा गोनो गोथो? फै फुंबिलि नोंबो फै। लोमजानाया गोसो जाथारदोंनो, फै। फैदो।
थौ थांदिनि गोरिब भिखारिफोरजों मानो रायलायो मानो सोमोन्दो लायो माहाजोनफोरजोंसो सोमोन्दो लानांगौ ना फुंबिलि गोरिबा मानसि नङा नामा नोंनिया बिदिनो उल्था उल्था नोंहा एसे साननानै नायदो फुंबिलि दे क'क्राझार गंगा हलाव बर' सिनेमा नायनांगौलै मा सिनेमा जादों दिल्ली टु बड'लेण्ड सुपार हिट फिल्म औलै सिनेमाखौ मोजां होननाय खोनादों आंबो औ बर'नि गेजेराव गिबिसिन दिल्लीयाव शुटिं जानाय सिनेमा बे नंगौ डाइरेक्टरा सोर सेरफांगुरि खाथिनि एक नं नाराबारि गामिनि सपन कुमार ब्रह्म नंगौ गोदान जाखांफुनाय सिंग्रा डिरेक्टर एबार जोंहाबो बानायनांसिगौ बांलादेश टु भुटान औब्रा बानायनांसिगौ जोंहाबो आंबो बिबारिखौ लानानै बानायगोन हाब फाग्लासो समायथारगोनलै बेजों नोंसिनाव आनजाद जोबनायनि पार्टि जादोंनोलै ओइ मा होनदों नोंसोर हो मा होनदों हैद ओरैसो बुंदोंलै ओरैसो बुंनो मा सेवख्रा बेलाय ओरैसो बुंदों बाबरे आयै नोंब्रा गैला आफा नों गोलांनानै थांबाय आफा माबोरै बिदि जाखो आफा जोंखौ नागारनानै मानो थांखो आदै बियो माबोरै जाखो आदै हाग्रायाव बन लायनायाव आर्मिफोरजों उदखारिफोरजों गावलायनायाव बेनाव गुलि नाङो बिबारि गावदां नों आंनि आइला बिबारि आं नोंखौ मोजां मोनो आइला बिबारि नों आंनि गावदां हामा आफाखौ सावनांगौ मालाय मा जादों नोंस्रा खुसि मोनदों 와 너그 사람 정말 아주 너무 재밌다 아니
आयै नोंबो जादो। आं दा जागोन। खोनानानै जोबोद दुखु मोनबाय जों मादै। न'आव जों दासो सफैदोंमोन, मिथिबायबो फैथारबायबो जों। बिबारि आइखौ एसे बुजायना होलाय, ओंखामखौनो जानो नागिरा बियो। जा मादै, थैनायजों रावबो थैफानो हाया। जों दुखु जाबाय थानो नाङा। र' आं खुरनानै होनि। माथो ओंखामानो गैया? मा? ओंखाम गैया? थारमाने आइया थगायदों। फुंबिलियाय, नों आंखौ रागा जोंदोंना? फुंबिलियाय। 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 नंमारगौना बाथ्राफोरा? नंगौहाय, जों सामफ्रामबो दखानाव मैगं फानलायग्रा मोनथिया जायो नामा? नंगौनोहाय। लोमजादोंसो नामालै? खैफोदनि सायाव खैफोद। खोथाखौबोथ' खोन्थाथारनांगोन। मा खोथा? सुनिश्रीया सोरबा बिहारि हौवाजों बिहाराव दोनखारलांबायनो। आं मिथिखागौ। जों थांदिनि, मिथिगौबालाय माथो। गावसोरनो थिग गैया। जों मैगं फानग्रा लोगोखौसो बदनाम खालामसिगोन, फाग्लिसो मिथिया। नों बेफोरखौ मानो लाबोखो? नों सोरथा? मादै, आं नोंखौ दिनै ओंखाम दौगोन। आंनि आखाइजों दौनायखौ एसे जादो।
दुखु दाजा नों बिमा जानानै दुखु जायोब्ला जों फिसाफोरनि गोसोआ बायगोन नो जादो फुंबिलि नोम्फाया गोब्राब लोमजाथारदों हस्पिटालाव लाङाबा थानाय नङा बायदि बिसियालाय माथो खालामनानै थादों बिसि सुनिश्रीया सोरबा हारसा सेंग्राजों बिहाराव दोनखारलांबायनो दा फिसाज्ला उन्दैयासो नायगासिनो दं दै दौदों ओंखाम संनानै जाहोदों सिबाय उन्दै मानसि नों फैबाय फुंबिलि आइ आफा आं फैबाय आं गोजोनबाय आंखौ निमाहा होदो आइ नङा आफा नोंनि जेबो दाय गैया आइ नों आफा नों हामगोन आफा नोंखौ हस्पिटालाव लांगोन नों हामगोन
फुंबिलि बेखौ क'क्राझाराव लांनांसिगोन सार आफाया हामगोन ना हामगोन नाथाय रां नांगोन माखासेया इसानि आखायाव आफा आंनो रां हरथ'दो आं नोंनो रां हरनो हागोन नाथाय नों आंजों जुलि जानांगोन आरो जुदि राजिब्ला नैबे रादाय बिलाइयाव रादाय बिलाइयाव साइन होनांगोन राजिब्ला हरगोन आं खोथा गैया नों आंनि आफाखौ हामहोदोल' आं नोंनि खोथाखौ मानिसिगोन नैबेयाव हो हो नैबेजों Kongoli, I am so sorry. जाथारबायबो Apa aku mana kalangku? Ayah pasang mai. Apa? साला फाफ्फि बोराया दासो थैनांगौना साइनखौथ' होग्रोनो हो फुंबिलि आं मिथिगौ नोंनि दुखुखौ नाथाय नों बाराद्राय सिरि थाग्रा जालांबाय नों गावखौनो बारा खस्थ' होनो नाङा नोंहा इयुननि थांखि दं नोंस्रा रायलायथ' जों बैयाव थांनो थ' खालामनो गोसोआथ' फाग्ला मा खालामनो गोसोआथ' फाग्लि मा खालामनो गोसोआथ' फाग्ला
सान नोंखौल' गोसोखाङो आं नोंखौल' मोजां मोनो आं मा खालामनो गोसोआथ' फागोला मा खालामनो गोसोआथ' फागिलि जानाय लोंनाय मावनाय दांनाय नोंखौल' गोसोखाङो आं नोंखौल' मोजां मोनो आं मा खालामनो गोसोआथ' फागिलि मा खालामनो गोसोआथ' फागोला जायो मानो गोसो आंनि उसुखुथु मुसुम बुजिथारा जायो मानो गोसो आंनि उसाव बादाव खाराव माराव मिथिथारा जायो मानो गोसो आंनि उसुखुथु मुसुम बुजिथारा जायो मानो गोसो आंनि उसाव बादाव खाराव माराव मिथिथारा जेरावखि थाया नोंल' खासै जेरावखि नाया नोंल' खासै जेरावखि थाया नोंल' खासै जेरावखि नाया नोंल' खासै मा खालामनो गोसोआथ' फागिलि मा खालामनो गोसोआथ' फागोला गोसोखांनाय सानबाय थानाय जाबाय जोंना जेब्लाबो बारा बारा लोगो हमनाय रायज्लायनाय जाबाय जोंना जेब्लाबो बारा बारा गोसोखांबाय सानबाय थानाय जाबाय जोंना जेब्लाबो बारा बारा लोगो हमनाय रायज्लायनाय जाबाय जोंना जेब्लाबो बारा बारा बोरै गोसोखौ बुरखायबावनो माब्रै दि बैसोखौ हमथाबावनो बोरै गोसोखौ बुरखायबावनो माब्रै दि बैसोखौ हमथाबावनो मा खालामनो गोसोआथ' फागोला मा खालामनो गोसोआथ' फागिलि मा खालामनो गोसोआथ' फागोला मा खालामनो गोसोआथ' फागिलि सिमां मोगथां हर सान नोंखौल' गोसोखाङो आं नोंखौल' मोजां मोनो आं मा खालामनो गोसोआथ' फागोला मा खालामनो गोसोआथ' फागिलि जानाय लोंनाय मावनाय दांनाय नोंखौल' गोसोखाङो आं नोंखौल' मोजां मोनो आं मा खालामनो गोसोआथ' फागिलि मा खालामनो गोसोआथ' फागोला मा खालामनो गोसोआथ' फागोला मा खालामनो गोसोआथ' फागिलि ला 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 Bodoland, आरो आं बे न'आव थाला बे गामियावनो थाला बे न' आरो गामिया मा जाखो बे न' आरो गामिया जेबो जायाखै जादों नोंसो नोंनो आंनि प्रब्लेम नोंनि थाखाय आंहा बयजोंबो किडनेप खालामजाबाय थानांगौ माब्लाबा आं सोरजोंबा बुथार जासिगोनसो बिनिखायनो आं गोजानाव थांनानै थाहैनोसै थांदो अनबाबो अनजाया आं हामा जादों नोंहा रोनावदों
दिल्लीयावसो थांगोन फान्थाया नोंहा रोनावबाय था बिसोर बिदा फंबाय सानै आरो बिमा बुरिखौ रोनाव होथारगोन आं आंनि फिसाजोनि मोदोमाव आखाइ होदों आरो आं गोसोनाय सिख्लाखौ सेनो नाजादों गवा बिसोरखौ गामिनिफ्राय होखारहरथारगोन आं साला र' हायनारि हायनारि बुदांनो सासे नायखांग्रा साधु नांगौनो नों बे खामानिखौ गोख्रै मावना होदो आं नोंनो बे खामानिनि थाखाय स्पेसियेल बान्था होगोन बे लामायाव थालाबायग्रायानो जाया बे जायो जोंहा जायखिजाया रां मोनबानो जाबाय गोख्रै मावदो खोनाबाय नायखांग्राया मोनबाय गुड आंखौ सेरफांगुरि बाजाराव लोगो हमदो आंनि मुङा बेथाल नाथाय लायो जेब्लाबो थाल लाजिब्ला खाजि गोमायो लाजिब्ला खाजि गोमायो खाजि गोमायो खाजि गोमायो खाजि गोमायो लाजिब्ला खाजि गोमायो खाजि गोमायो खाजि गोमायो खाजि गोमायो लाजिब्ला खाजि गोमायो आं थोनो मोनथारबाय आं बिबारि फिसा आं थैब्लाथाय नोङो दुखु दादाजे फिसा आफा नों बिदि दाबुं आफा हरखाब माबोरै बिदि लोमजाखो आफा मानो बिदि बुंदों हरखाब माबोरै बिदि जाखो नायखांग्रा आफाया हामगोन ना हामगोन फिसा नाथाय मिथिग्रोनांगोन
र' माब्रै जाया आं नायखांग्रोनि सु जादु मन्थर गोदान जुगनि जन्थर थुम ह्रिम गाम दाम जिबन दादावरि गिलात्रम र' आं नुबाय बेखौ गामिनि सासे दायनि बुरिया रायदों मा बियो रान्दि फिसाया बन फाननानै जायोमोन बेहा फिसाज्ला सानै दं बिसोरखौ गामिनिफ्राय होखारहरब्लासो नोंनि नोमफाया हामगोन आद्रा राङा फुंबिलि आरो आंनि जुलिनि सानखालि नों बेफोरखौ मा बुंदों बिबारि आया दायनि आं फोथाया नों फोथाया नाथाय आं फोथायो आंनि आफाया दि बिसिनायाव लेलायनानै दङ नों बेखौ नुदों बेनि दाया नोंनि नोमानि सोमदोन नोंनि नोमानि बिबारि नों बांद्राय बुंबाय मा फोरमान दं नोंहा आइखौ बेबायदि बुंनो गामिनि मानसिफोराबो बुंगासिनो दङ नोमाया दायनि आंबो फोथायो नोमाया दायनि आंनि आफाखौ रायदों बिबारि बेफोरखौ नों मा बुंखो बिबारि आं फोथाया जिखि जायानो मानो दिनैनिफ्राय जों सानैनि मोजां मोननायनि सोमोन्दोआ बेवहायनो जोबथाबाय बिबारि नों मा बुंखो मोजाङै साननानै बुंदो बाथ्राखौ औ आं साननानैनो बुंदों आरो मोनसे खोथा नों आंखौ थारैनो मोजां मोनमारोब्ला नोंसोर बे गामिखौ अरायनि थाखाय नागारनानै थांदो प्लिज ओंखाम उखैथारबायलै आयै माबार संदो र' आं जावगोरनि दानो मोनगोन माइरंआनो अन्थाइ गोजा उदां माहाजोनखौ थिले बुरिया रायदों बिसोरखौ गामिनिफ्राय बिमा फिसा होखारब्लासो उदां माहाजोना हामगोन आइखौ मानो बुदों नोंसोर
नों माया थायो नों बुजिलांबाय नोंखौबो बुंनांगौ नोंखौबो बुंनांगौ नोंनि नोम्फाखौ आंसो बुथारदों नोंसोर बिमा फिसा साथामबो बे गामिनिफ्राय ओंखारलांनांगौ नङाबा नोंसोरखौ बुथारनाय जागोन रायजोफोर फंबायखौ दाबुसै आइखौबो दाबुसै जों गामिखौ नागारनानै थांसै थाङा आदा जोंनि जेनु गामिखौ नागारना थाङा नुवाखै नोङो गामिनि मानसिफ्रा जों रावबो गैया लाबो लावथिया बुङा जाबाय दे रावबो जेबो दाख्लायसै गावसो थांनो नागिरबाय थांथोंसै थांहोदो बुनांगौ बेखौ
आफा आं मानसि गाज्रिनि फिसाखौसो गोसोथोफ्लांदोंमोन आंखौ निमाहा हो सोर जाखो साजाया सोर मोनखो बेनो जुगनि नेम नामा सैथो गैला नामा इसोर गैला नामा मानो मोननांखो दाय गैयै साजा दायनिगिरि सोर जाखो साजाया सोर मोनखो बेनो जुगनि नेम नामा नायसनगोन सोर बिजिरगोन दाया सोरनि साजाया सोरनि सोर बिजिरगोन बे बुहुमा सैथो गैला गैला नामा मानो मोननांखो दाय गैयैया साजा मानो मोननांखो दाय गैयैया साजा जों मिथिगौ दाया नोंसिनि नङा नोंसोर सोर आंनि मुङा बेताल नाथाय लायो जेब्लाबो थाल आरो नैबे आंनि बस मुङा क्रस बिमा हिमाचलि बिफाया बर' जिंगासिनो नाङा जों नोंसोरखौ मदद होगोन जोंनो रावनिबो मदद नाङा नोंसोर अननानै थां दे दे थौदोबान बिदिब्ला फुंबिलि सना दिनै नोंनि आंनि जुलिनि सान दान्दिसे उनावनो नोंजों आंजों मन्दिराव जुलि जासिगोन दिनैनिफ्राय नों आंनि आं नोंनि अरायनि जासिगोन जिंगासिनो नाङा फुंबिलि बै रिन्दावमोननि थाखाय सुनि जाथसो बिसोरो नोंहा नोंनि फंबायनि इयुन दं बे अन्थाव बाथाव फंबायखौ नों गाज्रि खालामनो दासान नोंनि फरायनायखौ आं बन्द' खालामा
लाजियाखिसै नोङो गावनि फिसाजोनि बेलेगखौ जुलि खालामनो आंलाय मानो लाजिनो लाजिबा खाजि गोमायो ओरैनोबा आंहा नोमा थैखानानै रोनावलाबाय थादों बुजियाखै थुदो आफा माबायदि बुजिनो हाथारै जुनार बायदि नोंलाय मानसियालाय जुनादखा फारागा बेल' मानसिया जि गानो बोरैबाबा मानसिया जुनादनिख्रुइ गाज्रिसिनबावसो जुनादफ्रासो बदनाम थु फुंबिलि लोगो दाथां बेजों जुलि दा खालाम बेजों फैग्रो न'आव आंनि गोथै सह'खौ मोनगोन नोंसोर सादु जाफ्लानाय 50,000 रां मोनदों रंजा आरो रां नांगौसो बुंदों नों मानसिया गैया मन्दिराव थांबाय आंहाबो थांनांसिगौ नोंजों रायलायनो सोलाबा दायनि नङैखौ दायनि बुंहोनानै आंनो रां हरनो होननानै बोरै बुंनाङालाय दिनैथ' बेनि जुलिनि सान जुलिनि सानाव आंनो रां हरनांगौमोन नोंलाय मानो रां हरनो दुब्लिकेट सादु नोंलाय ओइ आंजों खेला दाख्लाम आं अरिजिनेल सादुसो आंलाय मा मिथिगौ नोंसोरबा मा रायज्लायदों नोंसोरसो मा फान्दायदों चिलिमोनखौ होखारहरनाया नोंसोरनो जोब आरो उल्थासो बुंबावदों थालाफोर जुलिनि सानाव आंनो 50,000 रां हरनांगौमोन बोरो राङा माबार हट नङाबा सासेबो गनाय नङा नोंसोर आंजों दायनि नङैखौ दायनि बुंहोनानै राङा बोरो हट रांखौ आंनाव मोना माहाजोनाव बिनानै ला मा बुंदों नोंहा बोरो माहाजोनालाय आं मानिया रां हट नांगौ आंनो माबार राङा माबार हट गासिबो आफानि दायजोब सिलिपखौ दायनिगिरि साजायनाया नंखाय बुदां माहाजोनासो दायनिगिरि बेखौ साजा होनांगौ गासिबो ओंखारजोबनांगौ गामिनि मानसिया बेखौ मिटिं खालामनांगौ गासिबो दाया बुदांनिनो नंगौ औ बेखौ जेरैबाबो साजा नांगौ बयबो ओंखारजोबनांगौ औ र' बिबारि नों दा बबेयाव दं बिबारि आं नोंखौ नायनो लुबैदों आं न'आव दङ बुं नों आंखौ निमाहा होबाय औ बिबारि औ नोंसिनि हाया दायनि नङा आं दिनै मिथिजोब्बाय आदा नों आइखौ मोजां नायथ'दो नों बहा थांनो आं दानो फैफिनगोन सादु नों मोजां सिमान जा नङाबा खैफोद दं चिलिपखौ दायनि साजायनानै गामिनिफ्राय होखारहरब्ला आंनो बुदाङा 1 लाख रां होगोन होननायखाय आं बाथ्राखौ बानायनानै बुंदोंमोन होदोलै
वक्रकुण्डं महाकाया कोटिकुण्डं समाप्रभा निर्विघ्नं कुर्वे देवा सर्वे काज सिद्धन्ते माता काजी है मन्दिराव थांनांगौमोनलै बुदां माहाजोननि हाबा जाहैनांगौ थाङा माथोब्रा ओइ डायबेटिस जाबाय नामाथाय हासुनो ओंखारबाय थायोब्रा डायबेटिसआनो जामारथारबायलै जाखाबायलै बियो आंनि मुङा बेथाल नाथाय लायो जेब्लाबो थाल नों बेवहाय थाल लायै थाल लानायखौ आं थाल लायै थाल लागासिनो दङ जै आं सारामाइ मारिबाथाय
I am Boro. If it angers, it will fly. रायजोफोर मासेथ' हांसो खावनायखौनो सना खावदों होननानै बियो जोंखौ होखारहरदोंमोन आरो नोंसोरबो बिनि खोथा लादोंमोन आंनि गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा होदो सोमदोन आंखौ निमाहा होदो आं नोंसोरनि जोबोद गिनाय खामानि मावदोंमोन आंखौ निमाहा होदो सोमदोन निमाहा होदोना नोंनि बेटाया निमाहा होजाथाव नङा मिथिबाय साला सैमा जों गोरिबखाय नोंनि नोंसासोखौ आं हरा नों फुंबिलिखौ गोसोथोयो आदाया फुंबिलिजों लोगोखाय नों आदाखौ सैया जोंखौ सैया बिनि थाखायनो नों बेबायदि फाव बानायनांगौ साला सैमा जुनार Samdan! सोमदोन आं गामिनि जानानै नोंसिनाव निमाहा बिबाय नोंसोर गामियाव थांफिनदो बाबु नों साननानै नाय आं बायदि उन्दैया अननाय मोनाब्ला माबायदि जायो आब' नोंनि जेबो दाय गैया नाथाय आं आइखौ नागारा